फ्राय मोननाय बायदि गोनां बोसोन बे बोसोनफोरनि सायावसो आं नोंथांमोननो एसे बुंनो सानदों। जों बयबो मिथिगौ बोसोनखौ फालिनाय मानिनाया बे मुलुग संसाराव साफ्रोम मानसिनि थाखाय अत्यन्त गोनां। बोसोनखौ गोथार बोसोनखौ एरायना सोलियोब्ला बे मुलुग संसाराव जों गोजोन संसार जानाया सम्भब जाया। बेनि थाखायनो जों बोसोनखौ गोसो होनांगोन आरो बोसोनखौ गोरबोआव सोना लानांगोन। बे धोरोम बिथिङाव बुङो। आरो बेनिफ्राय जोंनि सान्थौगिरि लिरगिरि बोसोनगिरिफोरा जोंनो बोसोननि सोमोन्दै ओरैबादि लिरदों। आं एसे आवरायना होनि बेखौ नोंथांमोना गोसो होनांगोन। जिहेतु बोसोनखौ फालियोब्ला मा जानो हागौ आरो बोसोनखौ एरायनानै सोलियोब्ला मा जानो हागौ बेखौ बेवहाय बिथांमोना फोरमायदों। बेवहाय लिरदों बेसेन गोसा बोसोनफोरा सुबुं समाजनि जिउ खांनायाव थार लामा थामहिनबा सैथो लामाजों दैदेनना जिउनि थांखि हाबाफारि जाफुंहोनायाव मदद खालामो। बे एखे थारैनो मोनसे बोसोन लिरगिरिफोरनि सान्थौगिरिफोरनि बेखौ नोंथांमोना बयबो गोसो होनांगोन। बेनिफ्राय बुंबावदों धोरोम बोसोननि बेसेन ओंथि गोनांथि गोथौथि आरो गिलिरथिखौ दांग्रोमनो हायोब्ला आरो गोरबोआव बजबना लानानै सानफ्रोमबो जिउ दैदेननायाव बाहायनायनि थिरांथा लानानै आवगायलाङोब्ला गोसो गोरबो गोजोननाय मोनो आरो हाबाफारि थांखि बिथांखि होसोनाय आरो मावफुंनायाव देरहासार जानो हायो आरो इसोर फोथायनाया बांलाङो होनना बुंदों। बा बेवहाय जोंहा साननो नांगौआ बेयावनो दं। बे जाबादि बुंदों जा जोंहा जिलानि धोरोम बिजाब गोथार मैखुन दं। बे गोथार मैखुनाव गोबां जोंनो बोसोन लिरनानै दोनदों, फोरोंदों, बुंदों। लोगोसे जोंनि धोरोमनि बिबानगिरिमोना जोंनि धोरोमखौ फोजौनाय आरो जोंनि समाजखौ मोनसे मोजां लामायाव दैदेननो थाखाय गोबां बोसोन होयो। आरो बे बोसोनखौ बयखौबो बोजबना लानानै गाव गावनि संसार बा गाव गावनि जिउ दिङाखौ सामलायनो नांगौ बे बाथ्राखौ बुंगासिनो थायो। नाथाय जोंहा बोसोनखौ खोनासंना गोरबोआव सोनाया गोब्राब जायो। बेनि जाहोनानो इसोरखौ फोथायाब्ला इसोरखौ जुदि सानाब्ला बे गासै जा बोसोनथिफोरा इसोरनि बोसोनथियानो जा जोंनि बाथौ धोरोमनि बोसोनथियानो जा बर' बोराइनि बोसोनथियानो जा बिखौ बावगारलाङो। आरो बावगारनायनि जाहोनावनो जों मा जायो जोंनि गासै समाजनि साननाय हुनायफोरा जाखिनि दावगानो नांगौ बे दावगालांनायाव उन जानो नांगौ जायो। दा बेवहाय आं नोंथांमोननो बे बोसोनखौ बुंनो नागिरदों। नोंथांमोना बे बोसोनखौ एसे गोसो गोरबोजों गाव गावनि अन्तरजों एसे बिजिरनानै नाय। जिहेतु दिनैनि बे मेला लाइमोन बैसोनि बा लाइमोनफोरनि मेल। दा बे मेलावहा बे बोसोनफोरनि खोथाखौ मिथिनाया अत्यन्त दरकार। आं बुंबाय
लाइमोन बैसोआ सिनाया माइ गाब जुजाय बेखौ एसे गोथौयै सानना नायदे लाइमोन बैसोआ सिनाया माइ गाब जुजाय बे बाथ्राखौ जों गासैबो लाइमोनानो जा बा बिमा बिफायानो जा बे खोथाखौ जुदि जों जुदि गोसो गोरबो सिङाव दांग्रोमनानै बिजिरना लायोब्ला मा मोनो लाइमोन बैसोआ मा होनदों मोनसे गिख्रंथाव सम बा गिख्रंथाव समब्ला बे समखौ जों बोरै हगार हरनांगोन बोरै जों बेखौ सामलायनो नांगोन बे मोनसे जोंनो मा गोख्रों मा होदों सजाग खालामना होदों आरो बिनिखायनो बे जितु बोसोन बेखौ गोसोआव लाखिनायाबो दरकार गोसोआव लाखिब्लासो बेनि ओंथि बा बेनि थार गुमुरखौ गोसो गोरबोआव सोना लानो हागोन दा बिनिफ्राय आं मोनसे आरो बोसोन बुंबावलायनि गुननि फाखोआव जों बयबो गोसो होनांगोन जिहेतु सान्थौ बोसोन सान्थौफोरा गोथौ जायो बेनिखायनो जों एसे गोसो गोरबो सिङाव बयबो सिं सिं बिजिरना नायदों आंनि बुंनो थांनाया मा बुंनो मायदों बोसोनाव माखौ बुंनो मायदों बा आफा इसोर बोराइ बाथौआ बे बोसोनखौ होनायाव जोंखौ मा बुंदों बेखौ जों बयबो सानना नायदों गुननि फाखोआव आखु सोमजियो गुननि फाखोआव आखु सोमजियो आखुनि गोहोमाव सुबुङा गाज्रि मोजां मावथिङो मावमानि गोहोमाव जोनोम सोरखि मोनो अत्यन्त भाबिनो लुगा खोथा मावनायनि गोहोमावसो मा होनदों जों गासैबो सुबुङा बयबो निजा निजा मोनसे जोनोम सोरखियाव गिदिंगासिनो दं होमब्ला गुननि फाखोआ जुदि मोजां गुना जुदि फाखो नाङाखैब्ला बे मा जागोन बिनि मावनाय गुना मावनाय हाबाफोराबो मा जागोन गाज्रि जागोन मोजां गुनजों फाखो नांदोंब्ला बे मोजां जागोन आरो गाज्रि गुनजों फाखो नांदोंब्ला बे गाज्रि मावफ्लांगोन मोजां गुनजों जुदि फाखो नांदोंब्ला बे मोजांखौ मावगोन आरो मोजां मावदोंब्ला बे प्रतिट्टु निजा निजा व्यक्तिगत जोनोम सोरखियाव मोजां मावदोंब्ला बे मा जागोन बयबो मोजांखौबा मोजां मावदोंबा मोजांखौ बयबो मोननो हागोन आरो गाज्रिखौ मावदोंब्ला बे गाज्रिखौनो मोनगोन जिहेतु बे बाथ्राखौ जों गोसो गोरबोआव सोना लानानै दांग्रोमियाव बिजिरियाव मा जादों प्रतिट्टु मानसिया मा जादों गाव गावनि जोनोम सोरखियाव अनेक सोरबा दुखु मोनदों सोरबा सुखु मोनदों बायदि बायदि अनेक समस्यानि गेजेराव जों हाबसना थानो नांगौ बाध्य जादों आरो बे मानि थाखाय जादों जोंनि गोरों गोरा अर्थात लाइमोन बैसोफ्रा उन्दैनिफ्राय आइया आफाया आलो आलो फेदेरनानै मोजां बाथ्राखौ बुंबा बे बोसोनखौ लायोमोनब्ला मोजां फरायनानै जुदि बे बोसोनखौ लायोमोनब्ला निश्चय जोंनि मा जागौमोन लाइमोन बैसोआवनो जुदि लायोमोनब्ला इयुनाव बिथांमोननि संसारा मा जागौमोन मोजां जागौमोन नाथाय बै गुरैनिफ्राय जोंनि बोसोनफोरखौ आइ आफानि आबौ आबैमोननि गोरों गोरानि बिजाबफोरनि बोसोनफोरखौ जों गोसो होबोयाव मा जादों जोंनि दिनै लाइमोन बैसोआव एसे मा जाखिनि जानो नांगौ आथिखालनि बे बिगियान जुगाव बेखिनि हयथ' जोंनि बर' बाथौ समाजा हयथ' दावगानो हायाखै होननानै जों साननो हायो दा बेनिफ्राय दा जोंहा गोथार मैखुनाव मोजाङै बिजिरना होखादों मानसिनो साफ्रोमबो मानसिनावनो मा होनो सासे गियानि गोथारि जानोब्ला जोंनि गोथार मैखुनाव लिरखानाय दं सासे मानसिनावनो 10टा गुननि गोनां 10टा गुन
हयथ' नोंथांमोना गोथार मैखुनखौ मोजाङै फरायोब्ला बेवहा मोनदांनो हागोन दा बेवहाय बुंदों बे गुनफोरखौ बेवहाय बुंदों मा होनना बुंदों अननाय गुन आरजिनो नांगोन अननाय गुन बिनिफ्राय सिबिनाय गुना थानो नांगोन होनना बुंदों अननाय गुना थानांगोन सिबिनाय गुना थानांगोन बेनिफ्राय बावनाय गुना थानांगोन निमाहानि गुना थानांगोन बेनिफ्राय गोसो फोथायनाय गोसो हमथानाय थानांगोन होनना बुंदों बेनिफ्राय सहायनाय गुना थानो नांगोन होनना बुंदों बेनिफ्राय मा होनना बुंदों मिहि अर्थात साखोन सिखोन मोजां साब सिखोन खामानिफोरखौ मोजाङै सानै हयै मावनो बे गुनाबो थानांगोन होनना बुंदों बेनिफ्राय बुंदों मा उदार गुननि उदार माने एके माने खुला बे गोसोआबो थानो नांगोन होनना बुंदों बेनिफ्राय मा बुंदों अनसायनाय गुन थानांथों होनदों अनसायनाय गुन बेनि उनाव बुंदों मा मिनि सोरां बयजोंबो गोजोन मिनि सोरां थानो बे गुनखौ लानो थोनदों बा बे गुनखौ जों बहानिफ्राय मोनगोन नङा होमबा सोंनाय मोनसे जायोना बे गुनखौ जों बहानिफ्राय मोनगोन बे जाखिनि गुनखौनो मोनब्ला जोंनि गोथार मैखुनाव बुंदों सासे राफोद गोथारि जानो हायो होनना बुंदों बा बे गुनखौ मोननो नांगौब्ला निस्सय मोननायनि जायगा दं बे जायगाखौ जों दायो जुदि नागिरोब्ला बहा मोनगोन दिनैनि बेबादि नोंथांमोननि बे गोथार मोनाबिलि समाव बे समाव जा आरज खनबाय आरजखौ रोजाबबाय जा खुलुमबाय मोन्थोर रायसनबाय बेदि जायगा फैयोब्ला बेदि जायगायाव जुदि बाहागो लायोब्ला नङाबा लाइमोन बैसो हिसाबै मोजां खंग मोजां लोगो सान्थौगिरि लोगो गोसो गोथार मानसिजों लोगो जायोब्ला मा जागोन बै जाखिनि जोंनो गुन नांगौ बे गुनखौ बेबादिसो मोननो हागोन बेनिखायनो जोंहा मा जानांगोन मोजां गुनदो लोगो जानांगोन मोजां गुन थानाय मानसिजों लोगो जानांगोन मोजां जायगायाव जों थानो नांगोन होमब्लासो मा बै जिखिनि नांगौ गुना सासे मानसिनि जिथु गोथारि जानायनि जिथु गुना जों मोननो हागोन आरो जेला बे गुनखौ लाइमोन बैसोआव नोंथांमोननि बे गेजेरनि लाइमोन बैसोआव जुदि बे जाखिनि गुनखौ नांगौब्ला गुनाखौ लाखिनो हायोब्ला गुनखौ जुदि सोरजिनो हायोब्ला बे सासे लाइमोन बैसोनि देहायाव बिनि गासै देहानि मा जागोन गासै बिनि आफा इसोर बोराइ बाथौआ सोरजिनाय हा दै बार सान अख्राङा गोथार जागोन बे गोथार जायोब्ला बैजों लाइमोना सम फैनायाव सम जानायाव हाबा जानायाव संसार जायोब्ला बिथांमोननि गोरलै गथ'आ मोजां मोनसे बिबार बादि जानानै फैगोन दा बेखौ धोरोम बोसोनफोराव बुंगासिनो दं नाथाय जों मा जादों बोसोनखौ हमथानो हायियाव बोसोन फालिनो हायियाव जों बेफोरनिफ्राय दिनै जोंनि बाथौआरि समाजाव हयथ' जानो हागौ बा गोदोनिफ्राय बर' समाजाव जानो हागौ बेफोर गुनखौ जों दांग्रोमना बुथुमना लानो देहायाव सोना लानो रोङिखाय दांग्रोमना बिजिरना बुथुमना सोना लानो रोङिखाय मा जानो हागौ जोंनि बर' समाजा बा बर' बाथौआरि समाजा एसे बेंरा बायदियै फैबाय थादोंमोन जानो हागौ नाथाय दायो जोंनि लाइमोन बैसोनि सेंग्रा सिख्ला बयबो लेखायाव आखा फाखा जाबोबाय साननायाव आखा फाखा जाबोबाय बयथिंबो आखा फाखा जाबोबाय बे बोसोनफोरखौ धोरोमारि बोसोनफोरखौ लानानै जों जुदि गावखौ जुदि दैदेनलाङोबा निस्सय जों इयुनाव जोंनि निस्सय
बाथौआरि समाजा मोनसे गोजौ थाखोआव जों सहैनो हागोन बेखौ जों मोनदां हायो दा बिदिनो नोंथांमोना आं मोनसे सल' बायदि बाथ्रा बुंनि बोसोनखौ फालिनायाव आंनि सासे लोगो दंमोन बिथाङा माने आंजों खोब मोजां लोगो आरो बिथाङाखौनो सासे जोंनि बाथौआरि समाजनि बाथौआरि सोरबा दैदेनगिरि मोजां दैदेनगिरि बिथाङानो बिसोरखौ बुंबायनो बिथाङा माने बिथांनि बेमारखौ बुंबाय आरो बै आंनि लोगोआ बुंबाय बै बाथौआरि सासे गोरों सुबुंनि सिगाङाव बुंबाय आंहा माथो देहाया मोजां नंलिया उदैया दुग्राव दुग्राव जायो जानो लोंनो गोसो गैया गोसोखौनो सान्ति मोना माबा बेमार बादि मोनबाय थायो आंनि देहाखौ बे मानो जाखो ओरै सोंबाय आरो सोंनायाव बे बाथौनि बोसोनगिरिया मा बुंखो मिथिदों बेखौ ओइ आं मोनसे नोंथांनो जोंनि बोसोनखौ बुंनि खिन्थु आंनि बोसोनखौ फालियोब्ला नोंनि बे देहानि जा गाज्रि मोननाय बा बेमार मोनबाय थानाय बे खारगोन बिदि होनना बुंनायाव बिथाङा बिथांनाव माने सोंथाबनानै मानि थाखाय जादों आरो मानो मा खालामबा आंनि बे देहाया मोजां जागोन बिदि बुंनायाव बिथाङा ओरै बुजायना होलांबाय खोनासं होमब्ला नोंथाङा बागोन दै आंनि बुंनायखौ मावफुंनो बागोन आं बुंनाय बाथ्राखौ नोंथाङा मावफुंनो बागोन किन्तु बायोब्ला बे आं जा बुंदों नोंनि बे बेमारा हामनाय नङा बिदि बुंबाय आरो दा बियो एखे गोसो गोरबोजों बुंथाबनायाव बियो मा बुंबाय होमब्ला नोंथाङा बुंथाबबाय थादोब्ला आं बुंनोसै नोंथाङा किन्तु मानिनांगोन दै ओरैनो बुंबाय होमब्ला बिथाङा मा होनना फोरोंखो नोंथाङा जोंहा मा होनना बुंखो जोंहा सानसेयाव 24 घन्टा थायो जोंहा सानसेयाव 24 घन्टा थायो बे 24 घन्टानि बिथोराव नोंथाङा आधा घन्टा इसोरनि नामाव आफा इसोर बोराइ बाथौनि नामाव खामानि मावनांगोन बा आफा इसोर बोराइ बाथौनाव नों गोसोर गाबनांगोन बिदि होनना बुंनायाव मादि गाबगोन होमबा बे बुंबाय नियमफोरखौ नोंथाङा सानफ्रोमबो फुङाव सिखार फुङावनो 4टायावनो जा 4:30टायावनो जा 5टासोआव नोंथाङा सिखारनानै नोंथाङा थानसालिखौ मोजां लिरस्रां थारस्रांनानै दुगै लोबै दै गोथारखौ बानायनानै बिनिफ्राय धुप धुना बिबार बारसेबा बानै लानानै सिजु गुदियाव ज' फुंनि भागआव ज' किन्तु मोनसे बाथ्रा नोंथाङा बेफोर मानि मावनायनि आगोलाव बा मावबाय थानायाव जेबो जानो मोननाय नङा दैबो लोंनो मोननाय नङा जेबो जानो मोननाय नङा ओरै बुंबाय आरो दा बेबादिनो बिथाङा मावबाय बिनिफ्राय फोरोंबाय नोंथाङा बेफोरखौ बुथुमना लाना सिजु गुदियाव नोंथाङा जोंनि बाथौ धोरोमनि आखन बादि नोंथाङा जिरायनानै प्रथमाव संग्रिदों बिनिफ्राय जोंनाव मोन्थोरफोर दं मोन्थोरखौ रायसंदों आरो बिनिफ्राय हायोब्ला आरजखौ दोंसे बा दोंनै बा दोंथाम जाखिनि हायो नोंथांनि गोसो मथे आरजखौ खनदो बिदि बुंनायाव बिथाङा बि मथे खालामबोबाय खालामनायाव किन्तु सोंदो दे बिथाङा जे आरजखौ मोन्थोरखौ रायब्लानो आंनि बेमारा हामगोन ना मानि हामा जानो हामगोन संग्रिनायावहा जोंनि
सानसे हरसे जितु जानाय उदैयाव जितु गेस थानाय उदैयाव गेसा जमा जायोना जानाय लोंनाया बिनि फुङाव जाया लोङा जुदि इसोरनि मुंखौ संग्रिनायजों लोगोसे मोन्थोरफोरखौ एसे साउन्ड होनानै एखे मिलु मिलु बुंबा जानाय नङा एसे साउन्ड होनानै आरजफोरखौ खनोब्ला मा जायो होनना बुंदों बे उदैनि गासै नोंनि सानसे हरसे जाखिनि जानाय लोंनायनि गेसआ बे आरज खननायाव बे उदै सिंनिफ्राय एखेबारे गजोबबोबाय गजोबनाय लोगो लोगो मा जाबाय स्रां स्रां मोनबाय बे स्रां स्रां मोननायाव बिथाङा बिदिनो सानसे साननै सानथाम सानब्रै खालामनायाव बिथाङा मा खालामबाय बिथांनि देहानि जा अबस्था जाहाथे गोबागोन गेस्ट्रिक बायदि बायदि माबाया देहाया माने गोजोन जाबाय दा बिनिफ्राय बिथाङा बे आरज पद्धतिखौ लाबाय थादों आरो बि लानायाव बिथाङा मा लाब जाखो मिथिदों ना बिथाङासो खालामबाय थादों आरजखौ फुङावनो सिखारनानै आधा घन्टासो आरजआ दोंनैखौ आरजआथ' 5 मिनिट्सबानो जायो 5 मिनिटआवनो आरज दोंसे जायो मोनथाम रोजाबाय मोन्थोर रायसंबाय 5 मिनिट 15 मिनिट थांबाय 20 मिनिट थांबाय आरो बिनिफ्राय बायदि बायदि मावनावहा हमना ला आरो 10 मिनिट बा 30 मिनिटआव बिथांनि इसोर गाबनायनि जा मावफुंनाय बियो जोब्बाय आरो जोबनायाव बिथांनि आरज खनबाय थानाय संग्रिनाय आरो गाव फुं टाइमाव जाखिनि बिथाङा मावनाय बे फुंनि जितु सम नोंथांमोना बयबो मिन्थिगौ बेयो जोंनि बाथौ धोरोमावथ' बुंनाय दंखायोनो फुङावनो सिखारनांगौ नाया बेखौ गासै धोरोमनि मुस्लिमानो जा ख्रिस्टानानो जा बिनिफ्राय बायदि बायदि धोरोमानो जाथों बिथांमोना बे फुंनि समखौ अत्यन्त गुरुत्व होयो बेनो गोथार जायो आरो बे गोथारखौ लाना जुदि खामानि मावोब्ला मा जायो होनना बुंदों गोथारखौ लाना जुदि खामानि मावोब्ला गासैबो जोंनि गाव गावनि साननाय हुनाय खामानिफोरा मोजां जाफुङो होनना बुंदों दा बेखिनियानो दा आं बावलांदोसो जिहेतु नै बोसोना आंखौ थोनगासिनो दङमोन दोहैनो समा कम आं बोसोन मानियाव नै समस्या मोनसे फैदों जोंहा मोनसे हाबाफारि दंना बेबादि जोंहा बोसोनफोरखौ जुदि खोनाना बोसोन मथे खाराबा आंखौ समा दोहैनो बुंदों 5टा बाजायालागै नोंथांनि समा बोसोन खानानै दोनदों आंखौ खिन्थु आं बावगारनो मा जाखो मिथिना जोंनि हाबाफारिफोरा एसे खिलिमिलि जानो नायदों बेखायनो आंनि दिनैनि बे बोसोन बुंनायाव निस्सय नोंथांमोननियाव जुदि गोसो गोरबोआव जुदि माबा मोनसे हाबदोंब्ला बे बोसोनखौ एसे दांग्रोमनानै बयबो गाव गावनि बे बुहुम संसाराव गावखौ गाव सामलायलांनो आं खावलायबाय लोगोसे दिनैनि बे आंनि बोसोन बुंनायाव निस्सय आंनि गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौनिफ्राय आंनि गोरोन्थिनि बोर बिनानै निमाहा बिनानै लोगोसे नोंथांमोननि गासै लाइमोन आरो लोगोसे जाखिनि बेयाव सिबियारि नोंथांमोना गोरों गोरा गासैनिफ्राय आं निमाहा बिनानै आंनि दिनैनि बे बोसोन बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय दहाय आफा बोराइ बाथौ दहाय।